मोनसे गिदिर खौरां बांलादेशआव गंजि हिन्दु थानसालिफोर आरो हिन्दु देंखोगिरि राहुल आनन्दनि न'आव अर सावदों। बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया हादर गारना खारलांनायनि उनावबो बांलादेशनि थासारिया दासिमबो सुग्लायाखै। नंगौ, बांलादेशआव हिन्दु थानसालिफोर आरो हिन्दु देंखोगिरि राहुल आनन्दनि न'आव अर सावदों। थारैनो हिन्दु धोरोमनि सुबुंफोरनि थाखाय बांलादेशनि थासारिया गिथावना महर लादों। शेख हासिनाया हादर गारना खारलांनायनि उनाव बांलादेशनि थागिबि हिन्दु सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों। नंगौ, बांलादेशनि गं 27 जिल्लाफ्राव हिन्दुफोरनि न'-बां आरो दखानफोरखौ सावदों आरो बे हिंसायारि गाग्लोबनायावनो सानै हिन्दु काउन्सिलरनि जिउ खहा जायो। बांलादेशनि सरकारि साख्रि खथा खान्थिनि बेरेखायै सोमावसारनाया हादर नाङैनो गिख्रंथाव हिंसायारि दाङाबाजियाव सोलायदों, जेराव बाङाइ सुबुं थाखो एबा बांलादेशनि थागिबि हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौ गाग्लोबो। थारैनो शेख हासिनाया भारत हादराव खारबोनायनि उनावनो बांलादेशनि हिन्दुफोरनि थाखाय गिख्रंथाव महर लादों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।